थिग बेफोरबायदि निउसआथ' ओंखारबाय थादों रायजोआबो खुब आसाबादि आरो बिसेस करि दायो बिटिसिनि जनसाधारना बे सरकारनि सायाव मथे सन्तुष्ट नङा आरो दिनै बिपिएफखौ बयबो गोसोखांफिनदों गमामायैनो इलेक्सनावथ' बयबो मिथिगौ जे हाइस्ट नाम्बार लानानै बिपिएफआ रायजोनि हयथ' सम्पुर्ण जों जनादेशखौ मोनाखैबाबो रायजोनि माने समर्थनखौ मोनदोंमोन खिन्थु सरकार दानो हायाखै लासै लासै बिपिएफआ दायो रायजोनि माबायाव खाथियाव थांनो सक्षम जादों खारन रायजोआ बिपिएफखौ दायो अनसायदों नागिरो गतिके निस्सय परिबर्तन जाया बुंनो हाया राजनितिनि खेत्रआव जिखुनु सम्भब होननाय खोथा दङ फैबाय थानाय दिनाव दहाय जोंहा जिहेतु CWC मिटिं जादों बेवहाय जिखिनि पार्टी दलनि सिद्धान्त हयथ' राजनैतिक परिस्थितिया बुङोबा जिखुनु परिस्थितियावनो सोलाय सोल' हयथ' बिदि परिस्थिति जानो हागौ बेखौ जोंबो आसा खालामो आरो जों आसाबादि बिटिसिनि रायजोआ आसाबादि जे बे ओनसोलनि निरापत्ताजों लोगोसे बे ओनसोलनि जौगानाय बेखौ बयबो रायजो राजाया हास्थायो थिग दिनै बे खोथाखौनो गोसोखांफिनदों जे बिटिसि बिटिआर बे मोननैनि खोथाखौ हयथ' नायोब्ला नुबाय जे बिटिसि जादों बिटिसिखौ बे बिटिआर सुक्तिया धंस खालामनायखौ बयबो नुदों गतिके बेफोर खोथाखौ नायनानै रायजोआ दिनै इउपिपिएलनिफ्राय जानगारबोगासिनो दङ बेखौ जोंखौनो समायसीमा होनो हाया हयथ' रायजोआ बेखौ दाबि खालामगोन निस्सय बिदि परिस्थिति फैगोन आं आसा खालामो बिपिएफनिफ्राय शिबा हाग्रामा महिलारि बिथाङा जाफिनगोन बे साननैसोनि गेजेराव जोंनि नेतृत्व हिसाबै दा हाग्रामाखौनो बयबो लुबैयो आरो हाग्रामानि जितु सक्तिशालि नेतृत्व सक्तिनि उनाव जितु डेभेलपमेन्ट बे ओनसोलनि जे दलाव गोरों गोरानिफ्राय लानानै बिभिन्न जाति गस्थिनिफ्राय लानानै हयथ' बिपिएफ हानजायावनो बांसिन दं होननानै जोङो दाबि खालामनो हायो